खुलुमबाय बयनिसिमबो गोदान बोसोरनि गोदान गोसो गोरबोजों बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै आङो फंनैसो गुफुर बियार चेनेलनिफ्राय फंनैसो बर' हारिनि गेजेराव रंजा बाजा बैसागुनि प्रग्राम मिनि खुसि कालचारनि दैदेनगिरिफ्रा लानायाव बा माखासे बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा हेफाजाब होनायाव गाजा गोमजायै बैसागु गोदान बोसोरनि बैसागु बरायनायाव आरो गोजाम बोसोरखौ बिदाय हरनो प्रग्राम लाबाय थानायाव मिनि खुसि बिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानदों। दा गिबियावनो आङो फंनैसो रोखायै आङो बुंनो सानदों आरो आं खेबसे बुंबावदों जाहाथे आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा मोनफ्रोमबो दल हंगदन मोनफ्रोमबो बर' हारिनि मेलेमजिबिफोरनाव गोदान बोसोरनि गोदान जाहाथे गोसोआव दुखु हरा, गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होननानै आङो गले गले बिनाय थाबाय। निमाहा मोनथारगोन होननानै आङो गोदान बोसोरनि बुंनायाव गोरोन्थियाथ' जाखागोन, गोरोन्थि जायोबा आङो गले गले निमाहाखौ होखागोन होननानै आङो हास्थायो। दा आं बुंनो सानदों बर' हारिनि गेजेराव मोजां मोजां स्टेज बानायनानै मोजां मोजां सिंगारफोर लाबोनानै मोजां मोजां प्रग्रामखौ जेरैबायदि कालचारनि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि हाबाफारि लादों, जेरैबायदि हाबाफारि लानायाव दैदेनगिरिफ्रा नुजाहैनो हादों, बेयाव बयबो बर' रायजो राजाया गोजोननाय मोन्दों आरो जायफोर प्रग्राम लागिरिफोर कालचारनि बिथांमोना बर' हारिनि गेजेराव मिनि खुसि बे प्रग्रामखौ लानो हानायनि थाखाय बयबो रायजो राजाया गोजोननाय मोन्दों, आंबो मोन्दों। दा बे मोननायनि गेजेराव आं मोननैसो बर' हारिनि गेजेराव माबाफोर थालांदों नामा, कालचारनि दैदेनगिरिफ्राबो माखासे बावलांदों नामा आरो माखासे बर' हारिनि दैदेनगिरिफ्राबो बावलांदों नामा बेखौसो आं मोजाङै फोरमायहरनो सानदों। जाहाथे बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनो होननानै आगान सुरबाय थादों। बे आगान सुरनायाव मोनफ्रोमबो एसे एसे थालांनाया रोखा रोखा जालांगासिनो दं। मोजां मोजां स्टेज बानायनानै बेयाव फैसा थाङाखै नामा, मोजां मोजां प्रग्राम लागिरिफोरनि थाखाय लेंहरनायाव फैसा थाङाखै नामा, नाथाय बे फैसा थांनायाव बर' हारिया रावबो खर' सायाखै बा आंबो खर' सायाखै। नाथाय बे प्रग्रामावथ' जायफोर हाजिरा मावनानै जाग्रा, जायफोर भिखारि बर' हारिनि गेजेराव, जायफोर सानसे हाजिरा मावबानो मोनजाया, बिसोरनि थाखाय गोदान बोसोरनि थाखाय बे हाबाफारियाव गस्ला गांसे गांसे गामसा गांसे गांसे बिफा माहारिनि थाखाय हरनो हानाय प्रग्रामखौ लाफानो हायामोन ना, आरो बिमा माहारिनो दख'ना गांसे गस्ला गांसे हरनायनि बा आर'नाइ गांसे हरनायनि थाखाय बे प्रग्रामखौ लाफानो हायामोन ना। दा बै जायफोर हाजिरा मावनानै जाग्राया बर' समाजनि बर' माहारिनि बर' बिमा बर' बिफा नङा नामा? रंजा बाजा मिनि खुसि बे प्रग्रामाव फैनो हानायाव बयबो गोजोननाय मोन्दों, नाथाय बे प्रग्रामावथ' लाफानांगौमोन। दा जों नुदों मोनफ्रोमबो दैदेनगिरियानो जा, कालचारनि दैदेनगिरिफ्रानो जा, कालचारनि दैदेनगिरिफ्रा फिल्मफ्राव मा बानायो, दुखियाफोरनि माखासे बन फाननानै जायाबानो माइरं मोना, लेखा गांसे बायनो हाया, हाजिरा मावनानै जानाय, बेफोरखौ बर'नि कालचार जायफोर फिल्म इन्डास्ट्रियाव थाग्राफ्रा दुखियाफोरनि माखासे फिल्मफोराव सोफायो बा दुखियाफोरनि काहानिखौ लानानै बानायो। अब्ला बे कालचारनि प्रग्रामावनोथ' कालचारनि दैदेनगिरिफ्रा बे दुखियाफोरनि थाखाय गोदान बोसोरनि नामाव गस्ला गांसे गामसा गांसे आर'नाइ गांसे हरनायनि आरो दख'ना गांसे गस्ला गांसे आर'नाइ गांसे बिमा माहारिनो बिदि हरनायथ' बे हाबाफारियाव लाफानो हायोमोन। थाइसे थाइनैथ' बिसोरो डनेसन खालायनानै बा सोरबा थिखादार सोरबा बर' दैदेनगिरिफोरनिफ्राय बा गावसिनि व्यक्तिगतनिफ्रायनो बे माबाखौ प्रग्रामखौ लादोंबो जानो हागौ। सोरनिबा थिखादारफ्रा अननानै माखासे बेफोराव सहाय हरदों, बे सहाय हरनायाव प्रग्रामखौ जेरैबायदि लादों, थिग बिमा माहारिफोरनो बा बिफा माहारिफोरनो बे प्रग्रामावथ' लांफानो हायोबाथ' मोजां जागौमोन। दा आं बारा गोलाव बुंनो सानाखै, जाहाथे आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। जाहाथे कालचारनि जायफोर प्रग्राम लागिरिफोर आरो जायफोर माने सरकाराव थानाय इउपिपिएल सरकार गासिबो लोगो नांनानै बैसागुनि नामाव दुखिया न'खरफोरनो बे हाबाफारिखौ गस्ला गांसे गामसा गांसे आर'नाइ गांसे आरो बिमा माहारिनो दख'ना गांसे
आर'नाइ बिदिखौ हरनाय आरो गोदान बोसोरनि नामाव बेदर दरसे दरनै जानो थाखाय 500 बा 1000 हरफानायनि हाबाफारिखौ लाफायो। आंनि व्यक्तिगतनिफ्राय आं खावलायो। आरो जायफोर आंनि भिडिअखौ मोजांबाबो गाज्रिबाबो नायगिरिफ्रा अननानै शेयार खालामना हो, जाहाथे बर' दैदेनगिरिफ्रा बा बर' कालसारनि दैदेनगिरिफ्रा बेखौ नायनानै माखासे हाबाफारियाव आगान सुरनो हायोबा दुखिया न'खरफ्रा जाहाथे सहाय मोनो। बैसागुनि सिगां सिगां जायफोर साख्रियालानो जा थिखादारानो जा मोनफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा BPF सरकारानो जा UPPL सरकारानो जा दुखियाफोरनि थाखाय जाहाथे बे सहायखौ होयो। गोनां न'खराल' रंजा बाजा मिनि खुसि नायै बेदरै गोदान गोदान गाननानै बेरायबा जानाय नङा। बर' हारिनि थाखाय बुंदोंमोन बै सानसे समाव जेब्ला आबसुनि दैदेनगिरि बे एकर्डआव जोङो मोजाङै एकर्डआ जायाबा जोङो मालाबाबो जों साइन होआ। जोंनि बर' समाजाव सोरबा हाजिरा मावनानै जानाय, सोरबा बन फाननानै, सोरबा ना सारनानै ना फाननानै जानो गोनां जादों। जाहाथे बेफोरनिफ्राय जानगार जानो हायो। बन फानाबानो ओंखाम मोनजाया। जाहाथे बेफोरनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय मोजां बयबो समानै जोङो आलो गोजोनै रायजो जानो हागोन। बिदिबासो जोङो साइन होगोन होननानै प्रमद बर' सारा बुंदोंमोन। नाथाय दिनै जों नुदों दिनैसिमबो एकर्डनि उनाव बन फानाबानो ओंखाम मोनजाया, ना फवासे फानाबानो ओंखाम मोनजाया। बर' दुखियाफ्रा जेरैबायदि दिनै दङ। दा गोदान बोसोरनि थाखाय गोदान बोसोरनि जायफोर रंजा बाजा मिनि खुसि प्रग्रामाव थाहैदों, जोंथ' नुदों दैदेनगिरिफोरखौ मिनि हाले हाले। नाथाय बै दुखियाफोरनि थाखाय सोर अनगोन? दा आंनि जा बुंदों गोरोन्थि जायोबा आङो बयनिसिमबो आखाइ खबजोबनानै मोनफ्रोमबो दुखिया न'खरखौ, मोनफ्रोमबो साख्रियालानो जा थिखादारानो जा जिखुनु जाया दलं गदनानो जा, जाहाथे बिसोरखौ सहाय खालायनानै बैसागुनि गोसोआव एसेबाबो रंजा बाजा न'आव थानो हायो। बेनि थाखायनो आङो खावलायहरनाय थाबाय। आंनि बुंनाया एसेनोसै।